15 आगष्टनि बमचन्द्र दिमागाव थांनो ओंखारदों आरोना जोङो। जि मोजां लामाया। सिख्लाफोरा अट'आव माबायदि जिरायदो जोङो आंथ' बाम जानांगासिनो। मोनफैबाय बेसे ओरैबायदि मोजां जायगाया आयौ। दिमाग मोनफैबाय आरोना जोङो दिमाग खाथियाव बिदि साजायनाय दङ 15 आगष्टनि। एसेबां मोजां नुदोंना? दिमागाव फैदों आरोना। वाव इसेबां मानसि जादों दिमागाव। दिमागाव फैदों। हाय दिमागाव फट' खेबनो होबावासो। हेन'का मानसि जादोंना दिमागाव। सिखिसि गोजौआव गैया नामा आरो? काबानो एसेबां मोजां। नै बेग नांगौ नामा? जि मोजां सिख्लाफोरनो बिनानाव थाबा लांगौमोन आं। बिनानावानो गैया रावबो सासेबो। बिब' थाबाबो लांगौमोन। नै आंना लोगोफोरा आंनि लोगोफोरसो बिसोरो। वाव सॉरी ये वाला। हाँ कितना है इधर देखो प्राइस 79 लेगा। कौन चाहिए मुझे मारी को जेरी निकलता। हाँ बैसोर आरोना क'क्राझारनि सेंग्राफोर। थांनो ओंखारबाय जाबाय। नै आब'आ जोंना। एसेबां मोजां नुदों जायगाखौ। सोरखौ? जौसे रांनो गांबेसे मोनबेसे पिस दं? 1 2 3 हाँ।
नायलायो आंनि दख'ना गाननायखौ आयो गिदिं गिदिं नायलायलायो मानसिफोरा दख'ना गाननायखौ